खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिनि बाखनायथाव हाबाफारि समाज सिबियारि अबिनाश नार्जारिनि अनसुंथाइ होनायाव जनायाव बड'फानि मुसुखा गायसननो थाखाय दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय दानसोरां गेजेर फरायसालिनि लांगोना मोखाङाव जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिनि अनसुंथाइ होनायाव गिबिसिन बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननो थाखाय दिनै 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव गोथार हाबाफारिजों गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। दिनैनि बे गोथार हाबाफारिनि गाहाय खुन्थियाखौ धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारिया गिबि गायसननानै होयो। लोगोसे बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों बेबायदि बाखनायथाव हाबाफारि लानायनि थाखाय अबिनाश नार्जारिखौ साबायखर बावो। बेनि अनगायैबो समाज सिबियारि अबिनाश नार्जारिया बड'फानि आबुं महरखौ फैगौ 1 मेआव बड'फानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बेखेवगोन होननानै खोथा होयो। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि रनजित दैमारि, मानिक बसुमतारी, जनाय TAD बर्डनि लेङाइ आफादगिरि आलारि सोरां नार्जारि, जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी, जनाय दखरा एबसुनि आफादगिरि सत्यजित बसुमतारी, नेहाथारि बिष्टु स्वर्गियारि, सोलोंथाइ नेहाथारि सबित मुसाहारि, सोमश्री मुसाहारि, मिनु नार्जारि, बाइलें गयारि, धेमाजि जिल्ला बारग' NDFB बोसोनगिरि खासार बसुमतारी, भद्रेश्वर बसुमतारी, जनाय दखरा बारग' NDB आफादनि आफादगिरि रत्नेश्वर बसुमतारी, जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि उजित बसुमतारी, थान्दाराम मुसाहारि आरो 7 स्टार क्लाबनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे गं 8 गामिनि आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव गोथार हाबाफारिया आबुङै जाफुंसार जायो। दिनैनि बे लारांगुरि दानसोरां बर' गेजेर फरायसालिनि बे लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखा गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनाय जाबाय। बेयाव जोङो बेखौनो मेसेज होगोन बर' हारिनिसिम, जनाय हालामनि बर' हारिनिसिम, जोंहा गोबां बे ओनसोलाव गोग्लैसोनाय हारि हिसाबै जोङो बेखौ जों बोखांनांगोन। जिहेतु जों उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जिनिखि थांखि आरो नोजोरजों गेरेमसा बर' हारि दानाय बेखौ जोङो मावफुंलांनांगोन। बिथांनि जि थांखि बेखौ जों मावफुंलांनांगोन। दा जों बे हिसाबै जोङो बे गोग्लैसोनाय जायगायाव जिहेतु जों बेबायदि मोनसे मुसुखा बानायनो हानाय बेनि थाखाय जोंनि थाखाय गोग्गानि खोथा। बेखौ जोंहा डनार हिसाबै होदों जोंनिनो जाखांफु समाज सिबियारि मानगोनां अबिनाश नार्जारि बिथां, जोंनि बर' फरायसा आफादनिनो जनाय दखरानि मोनसे समनि नेहाथारि बिथाङा, गाहाय नेहाथारिमोन बिथाङा, लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मावथिमोन। दा बिथांनि गोसो गुदुङै रायजोफोरनि थाखाय जि डनेट होनाय, दान होनाय, बेखौ जोङो समाजा जों बेखौ मोजाङै सामलायनांगोन। जिहेतु जोङो बर' फरायसा आफाद बेयाव गासै माहारि आफाद हिसाबै जोङो जि थांखियारि नोजोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेखौ जों मावफुंनो थाखाय लादों। दा बेयाव जोङो बेखौ बिनि नोजोरजोंनो जों थांनानै जोंनि हारिखौ फोसाबनांगोन, हारिखौ जों मोजां खालामनांगोन, जोंनि खौसेथिखौ लाबोनांगोन। जि बर'फ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थांखि नोजोर बेखौ जों मोनफुंनायाव गासै जनाय हालामनि बर' रायजो राजा बिथांमोना जाहाथे बेखौ मावफुंनाय आरो बिनि सामलायनायाव जाहाथे मोजां बयबो सहाय सहयोग होयो, बेखौ जोङो दिनै बे गायसननाय साननिजों लोब्बा लाखिनानै जों बेखौ बयनिसिमबो हांख्रायनाय जादों आरो बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय जोङो खावलायदों।